दे सेफायदो लागाव रायजोफोर फैलायगोन खनसेबाबो ओइ बाबो गै भागनफोरखौलाय मा खोनासंनो नङा होमबा 25 सो दङ आरो ना ओमफ्राय बै फिसा ओंखारबाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो दिनै जोंहा गावदांनि चेनेलाव बरायनाय बावहरबाय रायजो राजा नोंथांमोन गाज्रि मोननाङा खावब्ला सिबला फैलायबाय दिनै बिनिफ्राय जोंहा गावदाङा नै बागान दुवार साजायगासिनो थ' दिनै दुखुनांथावना जोंहा आरोबाव फैलायबाय माने जोंहा हस्टेलाव थाफैनाय बा थ' सानफ्रोमबो थारमाने ज' थानाय मानसिफ्रा जेनेबा गोजान जालाङोबा एसे दुखु नाङो नालाय थ' बेखौनो आङो दुखुनांथावना होनदोंमोन आरो ना थ' गावदाङा बिदि नङा सानफ्रोमबो बेफोरबायदि होबाय थाबा जोंखौ नायनो बागोन होनना बुंदों आरो ना थ' गावदां मा होननांगौ दायो थारमाने जोंहा आलासि थांसिगोन आरो ना दिनै न' थ' फैलायगोन थारैनो सानसेबाबो बिनिफ्राय जोङो दा माने मा बुंबावनो बिदिनो थांलाय फैलायाथ' थांना थासान्दि जाखासिगोन नङा होमबा रायजोफोर ओइ बाबो गै भागनफोरखौलाय मा खोनासंनो नङा होमबा भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी तो गावदाङा हालोदैलाय मिनियो बे समाव बिराद मिनि होनांगौ बेखौ नामा रायजो राजा नोंथांमोन ना गोरोन्थि जादों थ' दायो माने आगैमोना थांसिगोन आरो ना बिसोर अ देबिका हाबजायोना ओके थ' हाबजाथ'आनो आङो दायो थांनानै नोंथांमोनखौ भिडिअ लायहैसिगोन आरो ना उना देलायगासिनो आरो ना वाव देबिका थांसे दे सोर केदारनाथ ओइनो जोंनि आगैयाबो चिरांनिया थांसिगोन थ' दायो ज'नो ओंखाम जाना लाग्रोनोसै बिदिनिफ्राय दिनै बिसोर थांसिगोन आरो ना बाखिफ्रा बैयाव क्लास खालामगासिनो क्लास रुमावहाय बिथांमोना ओंखाम जानो थांबायानो मुला बिलाइ आरो आलु फान्थाव फुंनि खाजा जाग्रोनोसै नै आगैमोना लास्ट दिनै देबिका आगै फुंनि ओंखाम जमा जानाया लास्ट बिथाङा साननैसोनि उनावनो एलबाम दिहुननो नागिरदों आं गारजाबाय एलबामनि नामा आं ब्रेकआप थ' जोंहा दाउआ 25 सो दङ आरो ना ओमफ्राय बै फिसा ओंखारबाय ओमफ्राय बाखि दैगासिनो दं दाउफ्रा नैबे सिंबो थायो बिनिफ्राय बेयाव हाग्रा जायो आरो ना साफा खालामजोबखायो ओइ गोदनालोन्थि मा खबर रायजो राजाफोर जोंहा नै बिथांनि नामानो जाहैबाय देबिका बसुमतारी ना बर' ना मामोन थ' दायो बिथाङा ब्लग बानायगोन नायनोसै बेसेबां बाउटिफुल ब्लग बानायो सोर गिदिर स्राय जालाय मोखांखौ मोजां नुवाखै दे मा वैनाय जानोसै बेखिनियावनो जोबथ'बाय आंनि ब्लगा जोंहा बे आगैया थांसिगोन ओमफ्राय नैबे आगैया थांसिगोन बे आगैया थांसिगोन बेयो चिरांनिसो आरो ना दायो थांबाबो बिथाङा जोंना बिसिनावसो थाहैगोन सानबेसे लाखिगोन सानबासो थागोन मा जाहोगोन थ' बिथांमोना माने एमब्रयदारिनि थाखाय खुन्दुं नायदों आरो ना सेलायदों न'आव लांनो थ' रायजो राजा नोंथांमोन जोंना आगैमोना थांसिगोन नालाय बे आगैया माने मोनसे ट्रिक देखायना गालांदों आरो ना सोर हायो चेलेन्जसो नामा बियो दे खिथिसिगोन आगैया दे लागाव जोंनि आगै लागाव दे लागाव आगै दे मोजां बाउटिफुल आसिमा बोरायखौ नों बोरै फोनाङो नोंलाय दे आसियाथ' बारा साइज गैखायानो दे साइजनि दे बिराद मोजां दे पेपाराव होथावना दे आगै दिनै डिलिट नेनोनो हाया आं नोरैला दे सेफायदो
लागाव रायजोफोर सोर हायो देखायदो बा देलाय आगे दे नोंनिया दे ट्राय खालाम थांबावगोन eh farsi hayi na ya gya ha idi naslaba nah idi tangan जोंनिया दे नायलाय दे बेबो हाना हागौ दे दिलिया गै सेलुट्राय ए नैनिफ्राय थाङा ओरैसो खालामदों आङो नै थांखाया देलाय खिन्थि खालामबावलाय गै नायनानै बिराद मोजां नांदों र' नै थिसि नुगोन दे लागाव ए भगबान आंनिया बाहागरनै हमनाय केमेराखौ रायजोफोर आं बाहायो रावबो खिथियाखौ नां खिथिनोसै बिराद डेन्जार मानसि फैयो बेयाव बेबा मा हायो साननैसोनि उनावसो देखायगोन बिथांमोना थांसिगोन दिनैसो ओमफ्राय नोंसोर गोदान आरोना दाख्लैबो नुदो थ' बिथांमोना माने मास मोनसे थालायनोसै निया गेजेराव गारनानै थांगोन आङो धमधमानि क्लासाव थांनो रेडि जाबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे आगैमोना दा थांसिगोन ओमफ्राय बिसोर थांनायखौ आं नुनाय नंला बिसोर माने दसे उनाव थांसिगोन आरोना ओमफ्राय बिसोरो माने आवगायनो जायफोरा नुदो गोसोआव दङ मिथिखागोन आवगायनो आंनि सेन्टारावहाय क्लास लानो फैनायमोन ओमफ्राय दायो मा होनो एमब्रयदारिनि थाखाय फैदोंमोन आरोना 7 days क्लास ओमफ्राय एमब्रयदारिनि लोगोसे नैबे आगैया चिरांनि आगैया आंनि स्टुडेन्टफोरखौ बेग हेबनाय सोलोंनो फैदोंमोन बे रोंगौ आरोना बेग हेबनाय ओमफ्राय जायफोर आंनि भिउवार्सफोर दङ बिजनेस चिरांखिनि खैला मैलाखिनि आरोना बेसोर जुदि सोरबाफोर बेग हेबनाय सोलोंजानो गोसो दङ नै आगैजों सोलोंजानो हागोन आंनियाव कन्टेक्ट खालामबानो आङो बे आगैनि नाम्बारखौ होनो हागोन ओमफ्राय नैबे आगैखौ होननायजों लोगोसे नैबे आगैयाबो बरिमाखायाव लोगो मोनगोन बेखौनो बरिमाखाना बरिमाखायाव लोगो मोनगोन बिखौबो बुंना होनांगोन आरोना लोगोफोर बरिमाखानि खाथि खाला जायफोर दङ बे आगैजों सोलोंजानो फैबानो जाबाय बेग हेबनायखौ बे बिराद मोजां हेबनाय खिन्थिना हरगोन ओमफ्राय लोगोफोर बेग होनो थिननायलाय आं थिनबाय आरो ना बिसोरा लोगोखौ खोन्थानायखाय बेबो खोन्थाजानो लुगैबाय थ' जायफोरा नायगासिनो बिथांनियाव थांबानो जाबाय सिंग्रा सगाव लोगो मोनगोन नैबे बिथांनो बिराद मानि बाथ्रा आंसो हेबदो बिखौ हेबनानै देखायनो हागोन आं दानो रायजोफोर बेग हेबनाय माने जायफोरा मिथियाखै बेग हेबनाय नैदियानो आरोना प्लास्टिक नैबे आगैनाव लानो हागोन जाय हौवा गोदाननि जाय दरा गोदाननि गाइसमोन साननैसो उनाव हाबाफोराव नैदिसो जासिगोन बिथांमोना माने भबिष्यत बानि देखायदो आरोना हिनजाव गोदान हौवा गोदानफोरा इदि लानाय हिनजावा सोर हिनजावा सोर सुयाबोयोन ओमफ्राय बेनि लेस्रा थ' आगैमोना थांगोन बेसेबा फानि खालामबाय ओमफ्राय बेलेग समावबा गाबनाय माबानाय जायोमोन नालाय थ' दायो मिनिथावना खालामबाय आरोना ओमफ्राय जोङो फट' साफायनानै जों बिसोरखौ गारनानै थांग्रोनोसै मानो होननानै बुङोबा जोंहा थमथमाव थांनो थाखाय टाइमा जाबाय थ' बिसिना गारिया मोनफैयाखै आरोना थ' जों गारनानै थांग्रोनोसै बिसोरखौ दुर्गा फुजायाव माबा राज फुजायाव सान फैनाय बायदिसो नोंसोरो बेलेगखौ आखा गैयाना फैया नोंसोरखौ आखा दोङो आरो लोगोआ खिया गुरै खालामना गालाङो उन्दुखै माथो
इफोरखौ मस्रायबाय नामा इयो मस्रायबाय इफोरखौ आङो बिराद खस्थ'जोंसो गारि सालायदों मानो होननानै बुङोब्ला हराव आरो बेरे मासे जोलायबाय आं ओमफ्राय बे बेरेयाबो बे गाग्रा सिङावसो आरोना आफाथालायावसो जायजों जोङो दायो आङो लेफ्ट साइड जोदों नालाय जायजों आङो क्लासखौ गायो बेयावसो ग्रोब नाङो आरोना थ' एसे खस्थ' जादों सालायनो माने एसे बुनाबो दङ ना ओमफ्राय थाबायबाथाय गाबाथाय बोरैबा लुमबाव बुनानै थानाय बोरैबा मोनो आरो बोरैबा सुखुवा मोनो आरोना मोदोम बारना थानाय बोरैबा ओमफ्राय एसे सायो उफाय गैया बेरेयाथ' आंखौ माथाम जाबाय मैया हराव जोनायजों बेजों आरोना ओमफ्राय एसे गिदिर गिदिर गुनगाना ना मा होनना बुङो सानाव नुयि बे जोदों आरोना ओमफ्राय बेसेबा गिदिर बुयो ओमफ्राय दाख्लै सेकेन्डआव जोनायाथ' माने बुनानैनो सानथामसो थाखादो सानथामसो बुनानै थादो आरोना बिनि उनावसो सेमलांदो ओमफ्राय बेबो खैदिन थायो दासो आराम्भनि बुनाया दासो बुहांदो ओमफ्राय गिदिर बुलांगोन आंनि कन्टेक्ट हमदांना मोननाय नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअआ माबायदि जायो दायो जोङो थांगासिनो धमधमा काटिं ट्रेनिं सेन्टारावहाय थ' बेवहायनो जोंहा गावदाङाबो दिनै फैबाय आरोना मानो होनना बुङोब्ला मैया गोदान साथामसो फैदों नालाय थ' सोरबाफोर लानो गोसोब्ला नोंथांमोनहा कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै लाहरनो हागोन सिन्था खालामनाङा हाया रोङा बेखौ माब्लाबाबो लाबोनाङा माने हायियानो गैया जाखिना सोलोंनो रोंनो फैदो बिसोर माने टटेल कमप्लिट जानासो थांजोबदों आरोना बिदि आद्रा जानानै रावबो थाङाखै फुरा कमप्लिट जाना रोंनासो थांजोबखानाय माने बिदि रोङा जाया बिदि साननो नाङा रोंखाथारो 15 डेसआवनो नोङो कमप्लिट खालामनो हायो बिनिफ्राय प्रेक्टिसनि थाखाय थारमाने रोंनायनि उनावबो किसुमान सिलाया थिग थाङा नालाय हानायफोरखौ रोंजोबो माबायदि हानांगौ माबे ड्रेसाव माबायदि लानांगौ बेखौ रोंजोबो खिन्थु बे सिलाया थोंजों जानाय जायैया बेयो गाव प्रेक्टिस खालामनांगोन स' बेखिनिया प्रेक्टिसनि थाखाय जोङो मास मोनसे ओरै लाखिनाय जायो आरो बेखिनियानो बाथ्राया नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ सान्दुंआनो जाना होयो देहाखौ जोबस्र'लायबाय टाइमा माला थाङो पात्ता गैया 10टानिफ्राय नै दिन दा 2टा जाबायानो ओमफ्राय स्र' खालि जालायबाय दिनैनि थाखाय दोनथ'बाय बाय बाय धमधमा सेन्टार न' फारसे दावबायलांसै थ' बेहाय माने आङो अनलि सानडेआवहाय फैथारनांगौ जायो मानो होनोबा सोरबाफोर टिचार मावनाय सोरबाफोर कलेजाव फरायनाय स्कुलाव फरायनाय स्टुडेन्टफोरा माने मा होनो बांसिनानो सानडेआवहाय फैजोबो नालाय नंगुमैया खस्थ' जायोना हारसिं बेनि थाखायनो आङो फैयो आरो सानडेआव फैथारो आरोना लोगोफोर थ' न' फारसे थांनोसै लोगोफोर ओमफ्राय नै जोंनिया धमधमा थियाटार फैदोंनो आरोना लाहार फाहार फैगासिनो थफ्ला थफ्लि लानानै थियाटारबो मा इयो राजतिलक थियाटार आसामिस राजतिलक साम' एरख'नाय सलेट जादों आलु गोसा आलु साम'